आंनि बे उरला पुतला चेनेलाव साफ्रोमखौबो बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै आखु बार गासैखौबो बरायनाय थाबाय। अन्नानै आंखौ निमाहा हो। नायगिरि लोगोफोर गासैबो आंखौ अन्नानै निमाहा होदो। मानो होनोब्ला आङो नोंथांमोननि लागै गोबाव दिन भिडिअ लानानै फैनो हायासै। जाहोन दङ मानि थाखाय आङो भिडिअ लानानै फैनो हायासै सप्तासे गाहाम नोंथांमोननो आं खोन्थागासिनो। जायफोरा गोसोआव दङ आं मा दिनाव जोबथा भिडिअ होदोंमोन खाफालनि लिरनायखौ, बै दिनखालि आं मोनसे खोथा बुंदोंमोन नङाना, जे सोलिबाय थानाय तामिलनाडुनि जि दावराव दावसि, बै दावराव दावसिनि खोथाखौ लानानै आं नोंथांमोननिसिम माखासे खोथा बुंदोंमोन आरो माखासे भिडिअफोरखौ दिन्थिनो होनानै खोथा होनाय जादोंमोन। गोसोआव दङ ना? गोसोआव दङब्ला जोबोद मोजांनि बाथ्रा, आरो सोरबाफोर बावदोंब्ला आं बुंखांनानै होफिनो। आङो जितु तामिलनाडुनि दावराव दावसि, दानलाय सुलाय आरो बुथारलायनाय भिडिअखौ नोंथांमोननि गेजेराव दिन्थिनो होननानै बुंदोंमोन। थारैनो आङो बेफोर भिडिअखौ लानानैबो फैदोंमोन आरो आङो भिडिअखौ आपल'डबो होदोंमोन। आं हगारनाय भिडिअखौ सोरबा सोरबा नुदोंबो आरो ना। दा सोर साबेसे नुखो आं बेखौ बुंनो हाला, नाथाय माखासे नायदों आरो आं भिडिअखौ बारा गोबावबो दोननो हायासै माखासे प्रब्लेमनि थाखाय। बै तामिलनाडुनि जितु गिलु बालु, गोथां गोथां गोदोना हास'नाय, गोथां गोथां आथिं आखाइ दानस'नाय, दानख्लाबजोबनाय, देगारफोरजों उदैफोराव थुखावजोबनाय गिलु बालु गोथां गोथां भिडिअफोरखौ आङो हगारदोंमोन आरो ना। साननै हगारदों। बे साननैयाव 1 घन्टाल' आङो भिडिअखौ होनो हादों। बे भिडिअआ इउटुबाव हगारनो थाखाय पारमिसन गैया आरो ना। बेबायदि रुल गैया। बेफोरबायदि मानसिफोरखौ गोथां गोथां दानलाय सुलायफोरखौ इउटुबाव बेफोरबायदि रुल गैया हगारनाय। बेनि थाखायनो बैफोर भिडिअखौ लोगो लोगोनो दानफिननो गोनां जादों आरो ना। बै 2 घन्टा आं भिडिअखौ हगारनायावनो सोरबा नुदों जानो हागौ, सोरबा नुवाखै जानो हागौ, नाथाय आङो भिडिअखौ होदों आरो ना लोगोफोर। सोर साबेसेया नुखो अन्नानै कमेन्ट खालामहरदो नुदोंब्ला। आरो जायफोरा नुवाखै जोबोद दुखुनि बाथ्रा जाबाय, नाथाय मा खालामनो, नाजानायखौथ' नाजादोंमोन नोंथांमोननो थाखाय दिन्थिनो। नाजानायनि थाखायनो माने आङो सप्तासे भिडिअ होनो हायिनि आंनि चेनेलखौ बेन खालामनानै दोनबाय। गोबां खोथा दङमोन बुंनो, मानि थाखाय एथ' गोबाव भिडिअ लाबोनो हायासै आरो बै दानलाय सुलायखौ मानो दिन्थिनो हायासै। दा बेफोरखौ बुंबाय थायोब्ला गोबां समनि आंखाल, बेनिखायनो आङो बेफोरखौ बुङालासे सर्ट बुंनानै आङो बे भिडिअखौ दोनथ'नो हास्थायो। जोङो बेफोर खोथाखौ रायलायालासे जितु जोंनि खाफालनि लिरनाय भिडिअआ सोलिबाय थादोंमोन, जों बेयाव डाइरेक्ट फैदोनि। नायगिरि आरो नायनानै मोजां मोनग्राफोरा जानो हागौ मानो भिडिअखौ होआखै होननानै गोबाङानो सानदोंमोन आरो नेबायबो थादोंमोन। दिनै फैगोन, गाबोन फैगोन, समफोर फैगोन, बिदिनो गोबाङाबो नेबाय थादोंमोन जानो हागौ। दा आं मिथिला नोंथांमोना नेदोंमोन ना नेयाखै आरो सानदोंना सानाखै। लोगोफोर माथो खालामनो, गाज्रि दामोनसै, दिनैनिफ्राय रेगुलार नुबाय थासिगोन। दा खोथाया बे जाहैबाय, सिगाङाव नोंथांमोना जेरैबायदि आंखौ अननाय होबाय थादोंमोन बेबायदिनो दाबो आंखौ अननाय होबावदो। जेब्लायबो नोंथांमोना आंखौ अननाय होबाय थागोन, बेबायदि जौगाहोलांगोन होननानै आं आसा खालामो। बिदिब्ला फैदो जोङो दिनैनि भिडिअखौबो नायलांदोनि। आबै, आबै, सोर दङ न'आव? आबै, सोर दङ? आबै आबै होननानै गाबज्रिफैबाय थादों। आइखौ सोरबा नागिरफैदों। सोर बेबा? आइयाबा बहा थांखो? सोरबा नागिरफैदों। आंनो नायहैनि र', सोर बियो? मा? नोंसो? औ, आं फैदों आयै। आयै, बेनिफ्राय ओंखारलां होननानै बुंनो नाङा। आयै, आं मोजां जाबाय, आं सोलायबाय। नों सोरजों रायलायनोनो आं फैदों। जावैसो, आंथ' नोंखौ थां होननानै बुङा, नाथाय दा इसा बिफामोनासो, इसा बिबथैमोनासो नुब्ला बिसोरसो मा बुंगोन आं बेखौ बुंनो हाया। नाथाय दा बिसोरो नुथ'वाखै। आं नोंनियाव सोंदों, नों मा खोथा लानानै फैदों? मा बुंनो आयै, रायलायि सिगाङावनो मेगननिफ्राय मोदै। आयै, इसानि अनगा आं थानो हाला। इसाया माब्ला फैगोन न'आव? बियो जोबोर गोजानाव दंहैयो आरो बियो दा जोबोर मोजाङैनो दङ। बियो फरायफिनबाय। बिनि जिउआव नों मानो फैफिननो हास्थायबावखो? नों जुदि इसानि अनगा थानो हायाखैमोनब्ला नोंलाय इसाखौ मानो एथ'ग्राब अयथासार खालामामोन, हो? आयै, इसाखौ आं अयथासार खालामाखैमोन। आंनि गोरबोनिफ्राय इसाखौ गोजान खालामग्राया बै आंनि आयंआसो।
आयंआ साननैसो आंजों थाफैनानै बियो इसानि आरो आंनि अनलायनायखौ थेर बेथेर खालामनानै होजोबदों। मिन्थिया आं आयंनि मा दाय मावदोंमोन, आयंनि मा खहा खालामदोंमोन आं जे आयंआ फैनानै जों सानैनि आलो गोजोन संसार जाबाय थानायखौ बेबायदि सिलिंखार खालामफैनो। नाथाय आयै नों आंनि खोथाखौ खोनासंदो। बे नखरनि रावबो आंनि खोथाखौ खोनासंनाय नंखाया। नोंल' खोनासंदो आयै, नोंल'। नों आफाखौ आरो आफा उन्दै गिदिर आरो आबै आबौ गासैखौबो बुजायदो नोङो। नोंनि खोथाखौ बिसोरो मानिगोन, नों बुङोब्ला बिसोरो गनायगोन। आयै नों बुंदो आं इसाखौ नांफिनगौ। बिहामजो नों सोर मानसिजों मा खोथा रायलायगासिनो? नों नायदों सोर मानसि बियो? बिहामजो जाय मानसिया जोंनि नखरनि मान सन्मानखौनो जाजोब्बाय बेबायदि मानसिया दिनै जोंनि सिथ्लायाव गसंफैदों आरो नों बेबायदि मानसिजों बोरै रायलायगासिनो? माने आयै माने सानैनि खोथा गैया, नों जल्दि न' सिङाव हाबलां। नोंनि बेफोरबायदि खारलाय बारलाय सन गोसोनि थाखायनो दिनै नोंनि फिसाजोआ बेफोरबायदि आलाय सिलाय जानांदों। नों बेखौ सानदों आरो नों बेबायदि मानसिजों रायलायबावदों जाय मानसिया दिनै नोंनि फिसाजोखौ फानबाय। बेबायदि फिसाजो फानग्रा मानसिजों नों आरो रायलायबावदों। जल्दि हाबलां न' सिङाव। आबै सिरि थादों। बिहामजो माखौ खोनासंबाय थाखो? आं मा बुंदों बुजियाखै नोङो ना इंलिसनि बाहायनांगौ? आयै दा थांदों आबैखौ बुजाय। आयै ओइ सैमा बांग्रा, बे आंनि बिहामजोसो, बे नोंनि हिनजाव नङा जे नों बिनि खिथु उन खारलांनो। साला सैमा बांग्रा, हिनजावखौ होखारना लानानै दिनै नोङो फिखुनजोखौ हिनजाव साननानै फिखुनजोखौसो बरायनो नागिरदों ना मादों नोङो? बिदि नङा आबै, बिदि नङा। आं गोदोनि बायदि नङा, आं सोलायबाय। आं गोदोनि बायदिब्ला दिनै बे नखराव आगानखौनो होफैयामोन। आं सोलायबाय। नोंसोरनि बायदि आखलनि मानसि आं जाबाय। बेनिखायनोसो दिनै आङो बेयाव नोंसोरनि सिथ्लायाव आगान होफैदों आबै। आंनि खोथाखौ खोनासं। ओइ गथ' नों बारा खोथा दाबुं। बै समावबो नोङो गोदै खोथा बुंनानै आंनि गोसोखौ गलि होनानै नों आंनि नायलो जालु अन्थाव बाथाव सना फिथर बायदि फिसौखौ लानानै थांबाय नोङो। नोंखौ फोथायनायखायनो नोंनो हरदोंमोन, नाथाय नोङो जोंनि फोथायनायखौनो सिफायस्राबाय। दा जों नोंखौ बोरै फोथायबावनांगौ जाखो? आं नोंनि जेबो खोथा संनो गोसो गैया। फंसेल' खोथा बुङो। नोंजों जि सोमोन्दो दङमोन बे माब्लाबानो गोमोरबाय, माब्लाबानो बे हाथफ्ला जालांबाय। दा नोङो आरो गोदान सोमोन्दो खालामनो दा हास्थाय। नों सोर जों बेखौ सिनायनो हास्थायला। नों दानो बेनिफ्राय ओंखारलांनो हासिगौ आरो ओरैबायदि ओंखारलांखा नों जोंनि नखरनि गासैनिफ्राय ओरैबायदि ओंखारलांदो नों थैबाय होननानै जों जेनोखौ साननो हायो। बिदि नङा आबै, आंखौ बुजि। बिदि दा बुं। मानसिया खनसे गोरोन्थि जाखायो, बेखौ निमाहा होनो हानायासो मानसिनि देरसिन गुन। एथ'ग्राब बुजियोब्ला नों दे हिनजावखौ गोथां सावा बे मा? बुजिग्राया सोर, नोंना जों? ओंखारलाङोब्ला ओंखारलांदो, नङाब्ला नोंखौ दानो गुन्दाफोर लिंहरनानै दोखो बुग्लिहोगोन। नों जल्दि थाङोबा थांदो।